nè. Thấy chưa? Thôi. Thấy chưa? Thôi. Này bây giờ intricate I Valley picnic spot. Con này là con kia là bụi Oi, बेयावनो मोजां जागोनदां ना? नै जोंना पिकनिक पार्टि जाग्राफ्रा सफैजोब्बाय। जायगा सायख'नांसिगोन। सफैबाय नोंथां? आदसा दे। पार्टियानो मोननैल' जोंनिजों नैबेजों दा फैबावगोन माखासे पार्टिफ्रा जाबाय जानाया बरिया अमा बेदर होनसैबा अमा उसे अमा बेदर जासिगोन नामा?
एसे दासो जादों ओरैनो अमा बेदर होबाय बेवहाय अमा बेदर बावलाय मा होगोन लकेल दाउ गोदो संबाय थागासिनो लकेल दाउ नालाय बे लकेल दाउ संबाय दाउ लकेल गारसनबाय एबारबालाय ओरै फारसेथिं अमा बेदर दाउ बेदर दाउ लकेल बरिया मेजेम ओंखारबाय फन फुरानाय हेल' फुरानाय मोनसिगोन अमा बेदर बान्दा कफि आलु लाब्रा बियो मोजां नुयोथ' हेलो गाइस दिनै जों काजलगावनिफ्राय आइ रिभार भेलि ब्रिजआव पिकनिक स्पटआव पिकनिक जाफैदों। बेवहाय नोंथांमोनहा गासिबो जाफैनो हागोन। बेवहाय पार्टिनि थ्रुयै बेवहाय जेबो
बुंलायनांगौ दरखार गैया बेवहाय बयबो फै लोब लोबै बेवहाय पिकनिक जानानै जानला मानला बथल सिफायनानै गारलाबायनो नाङा बुस्थुफोरखौ मोजाङै मेनटेन खालामनानै पिकनिकखौ जानानै थांबानो जाबाय बेखिनिखौ आं पाब्लिकनि सिगाङाव इनफरमेसन हरनो सानो बेनो आंनि बुंनाया थेंक इउ गाइस बयबो जाफै किप इन्जय थेंक इउ